खुलुमबाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोसावबाय सोर दिनै केबिनेट मिनिस्टारनि बिबानखौ मोनगोन बेखौ लानानै मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। दिनै बेलासिनि 12:45 बाजिनिफ्राय गोदान केबिनेट मिनिस्टारफ्रा समायखिरा लागोन आरो दिनै समायखिरा लानाय हाबाफारिया जागायजेनगोन 12:45 बाजिनिफ्राय जागायजेनगोन। गुवाहाटीयावनो जागोन। सोर केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोनखो बेखौ नायोब्ला गासै 12 जन एमएलए फोरा केबिनेट मिनिस्टार दिनै मोननो हादों। दिनै 12 जन केबिनेट मिनिस्टारनि समायखिरा लागोन। 12 जननि मादाव नायोब्ला 11 जना बिजेपि पार्टीनिनो आरो गुबुन सासेया एजेपिनि अखम गण परिषदनि, नाथाय बिपिएफ पार्टीनिफ्राय सासेबो दिनै समायखिरा लाया। माने बिपिएफ पार्टीनिफ्राय सासेबो गोदान केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोनाखै होननानै जोङो मिथिनो मोनदों। गोदानहै केबिनेट मिनिस्टार मोननो हानाय एमएलए फोरनि मुङा जाबाय आसवानी रय सरकार, बिथाङाबो गोदानहै केबिनेट मिनिस्टारखौ मोननो हाबाय। बिथाङा बिजेपिनि अशोक सिंघाल बिथाङाबो मोननो हाबाय। बिमल बरा बिथाङाबो केबिनेट मिनिस्टारखौ मोननो हाबाय। जयन्त माला बरुवा बिथाङाबो गोदान केबिनेट मिनिस्टारखौ मोननो हादों। कौशिक रय बिथाङाबो मोननो हादों। कौशिक महन्त बिथाङाबो मोननो हाबाय। कृष्णेन्दु पल बिथाङाबो मोननो हादों। नीलिमा देवी, पीयूष हाजरिका, रानुस पेगु, सुशान्ता बरगहाय आरो लोगोसे बिश्वजित दैमारी बिथाङाबो आसामनि केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हाबाय।